lago bata mal nei ke coba ko to toli nei les komuni tongmani datar ki makai nei les komuni tongmani datar ki makai nei जों त्रिपुरा साराव जेकुनु आन्दोलन खायाखै साक्सेस बगिया आन्दोलन मा खालायनाय कानु हिमालय जों नुखा 2018 बीजेपी आईपीएफटी गवर्नमेंट खालायब्रो आफ्रो बरक सिलेक्टेड खालायगा इलेक्टेड दिया सिलेक्टेड खालायनाय ब्लक नि चेयरमैन चंगलायगा किन्तु ताबुक तो 23 सपायगा अब मियात पाइ थांगा ताबुक चिनि डिमांड हंगाय इलेक्टेड उनानि नांनाय सिलेक्टेड बाया ओ सिलेक्टेड नरुई ताबुक इलेक्टेड बेंनानै नांनाय दति विलेज कमिटी निर्वाचन मा खायनाय विलेज कमिटी निर्वाचन खायना हिमांनो अब तिनिया खाना हिमांनो अब विलेज कमिटी निर्वाचन अंगि दंखा अति 70 विलेज कमिटी निर्वाचन मा खायनाय विलेज कमिटी निर्वाचन परे नों अरव ब्लक नि चेयरमैन मा चंनाय तारपरे से सामु मा खालायनाय किन्तु विलेज ताबुक चेयरमैन करि फानो सामु खायनानै थांतानि अरवनि आनि हेनि सामुता खालायजाकथुन सामु काहामका खालायजाकथुन पाब्लिक नि जे डिमांड जे अर चिनि जनगणनि जे डेभलप नि बागै सामु खालायजाकथुन जों अर नुखा ताबुक चिनि अरव बृद्ध बाता विकलांग बाता और वो निने और वो विधवा बाता अबर बेलायखाय अब तामिनानि अब निने आनि खागजा खायंगै तंखा जारा माना उपयुक्त बरक मानियांगै तंखा तै पाब्लिक नि डिमांड दं और वो तेबो रेगा बीजेपी जखन गवर्नमेंट 2018 गवर्नमेंट फाइनेंस प्रू जे कग्रिमानि 340 टाका मजुरी बारि हिनि सामानि आबर बारिनानि उंथं अब पाब्लिक नि डिमांड रेगानि जे बेतन मा बारि रिनाय ताई 100 दिन सामुं मा खलायरिनाय किन्तु 100 दिन 200 दिन सामुं मा खलायरिनाय किन्तु और 100 दिन सामुं खलायरिनाय हिनपानो दिनि 100 दिन सामुं मा खलाया जारा रेगा खलायनाय र एवं बेतन बारिनाय हिमानि अ बेतन बारि जागिया जदि और 200 दिन सामुं खलायरि खांगाय जदि और रेगानि बेतन जदि और वो 340 टाका खाय बारि रिखांगाय जारा रेगा श्रमिक र बरग माइ बुतै नंद्रब ओंखामन आबनि बागैनो पाब्लिक र जनगण र अब डिमांड खलायो तेबो और वो सानानि थांगा हंकाय पाब्लिक नि डिमांड तेबो दंगो तुई कारेन्ट लामा तुइनि कक सानानि थांगा हंकाय DWS न जों अब मानदाय नरक नुखना मीडिया नि माध्यमे मानो नुखना एवं नरक मीडिया बो दंगो आफ्रो गला तुइनाय आन्दोलन खलायमानि किन्तु अब लामावसि गला तुइ आन्दोलन खलायको किन्तु अब जदि DWS नि दप्तर थांगैनाय बिन अफिसाव थांगै तुइ गला तलांगैनाय बुरिरक आन्दोलन खलाय प्रतामंनाय आं सानानि मुजुंगो DWS नों और वो साजाक दंगो जल जीवन मिशन अब नों खानबला ना आरो जदि अमहायके जदि साजाक दंखांकाय नगो तुइ दावैरिनाय टेब बाय तुइ रिनाय नगो तुइंया टेब बाय तुइ माया नगो तुइ माया इंगाय टेबो दंगो स्कुल रगबो तुइ रिजाक नाय तुइ मारिनाय DWS किन्तु ता बुको स्कुलबो तुइ करि आं विजिट खायप्रुन नायमानि तुइ पारा तो तुइ थुइसि दंग्रा दि नगद तो सालि आं पारानि कंनो सासिनाय पाराव तुइ करि स्कुल तुइ करि जो तो स्कुल न तुइनि प्रॉब्लम एवं जो तो पाराव न तुइनि प्रॉब्लम अंगि तंखा ओ तुइनि प्रॉब्लम तांगै अंगि तं DWS नि आं तिनि नंनि डिक्लेरिव नंनि मीडिया नि माध्यमे बुरिर गला तुइनाय DWS सालसा दरना खायजाकनाय आं अबसे सानानि मुजुंगो तेब सानानि मुजुंगो लामा कारेन्ट अबनि प्रॉब्लम मानदाय एलाकाव जे प्रॉब्लम उंतंमानि जाहाते अब भिडियो नि जे ब्लॉग नि थ्रुते जे रां फायमानि आबो साम खलायनानि उंजाकथन आर ब्लॉग नि थ्रुते जे जागाव विलेज कमिटी रां रहाजाकमानि आबो काहमका साम खायजाकनानि उंथन आनि जे MLA फान्ति रां फायमानि आंबो अब हाय काबार खलायनाय अमहायकै जुदि काबार खलायका हंगांकाय तुइतामो कारेन्ट तामो लामा तामो कहाँ मंगै थांगामो लामा कहाँ मंखामो किन्तु जे विजिट खायनाय माने अमहाय जे प्रॉब्लम एबे लामा एकदम हामिया तुइ मानिया ताम नक मानानि तंमानि मानिया अमर बेबागनि प्रॉब्लम न नुकजाखा किन्तु अमहायकै घुरि नायनो मकल बायथां नुगुइनो अ प्रॉब्लम रक नुगो अ प्रॉब्लम रक नुगुइनाय
কগ্রক মাতি সানাই কগ্রক তিসাও তাইসিং চিনি তনি বাবু সাগা যে হসপিটাল নিক আও হসপিটাল তো খরকসা ডক্টর বাহিঙ্গা তেবো ডক্টর নাংনাই স্পেশালিস্ট ডক্টর নাংনাই মেডিসিন ডক্টর নাংনাই গাইनो डक्टर नांनाय चाइल्ड डक्टर नांनाय आबनि बागैना आं चिठी सैका चिनि माननीय मुख्यमंत्री न चिठी माने आबनि ताखान उत्तर मायाखौ तामगा हंगा खरक जाबाय कुनु दिनो हॉस्पिटल कासे चालु गै माया आबनि बागै दिनै नं मिडियानि माध्यमे तैसा आं रिक्वेस्ट खालायनाय जदि अब थां सगैदों माननीय मुख्यमंत्रीनि खुन्जु थां सगैदों अति सत्तर दति चिनि मान्दाय हॉस्पिटल दति डक्टर पाथकनानि उंथन ना हय ताम उंनो साइमिया पाब्लिक तो दरना तालारि बायखा आसुबाय थागला जदि ताबो जदि दति एक्शन दरि खलायांगाय डक्टर हयांगांगाय जिनि पाब्लिक रो देबो अब कठोर पर कठोर आंदोलन थांगानि बाध्य ताखलायतुन आबसे सानानि मुसुं बोसोर दाबिने तै तिनि दंगो अबनो तै लामा कारेन्ट को अबरो जत्न खबजक जेटा